दासिमबो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ गैया। एसे दङ। जों ओरै 27 घर साबेसे दङ बेवहाय? दा गासै जों 127 दङ। सोरथ' दासिम जों जेबो माने माबाखौ मोनाखै, रेसनखौ मोनाखै। रेसन मोनाखै। दैबानाजों लोमसाव जानानै रिलिफ केम्पआव धुपगुरि गामिनि रायजो राजाफ्रा रिलिफ केम्पआव थानानै गोबां जेंना भुगिनांदों धुपगुरि गामिनि रायजो राजाफ्रा। मोननायालाय बाय खस्थ' मोनदों, मोनबाबोलाय माथो जानो, न'नि फैसा जाया। न'आव दा थांथावाबो थिथावाबो हाब्रु गोजा जाना दोङो। आथिं आखाइ मानलु मानला गाराय जासोयो। सरकारखौ मा होनगोन? हा? मा होनगोन? मा खालामो दा? आंथ' मोजां बुंनोबो रोङा। दे। थांनानै थानो बोथिसे आदार नांगौ मानसिनो, नाथाय न'आव थानाय माखासे लाइ लथरफोरा दैबानाजों बुखारलांजानानै बिथांमोना दिनै शिबिराव थानो गोनां जादों। रिलिफ केम्पआव थानानै सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै अजद दिखांदों शिबिराव थागिरि बिथांमोना। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ननै दैमानि साखाथियावहाय धुपगुरि मोनसे गामि, आरो बे धुपगुरि गामिखौ ननै दैमाया गरा गिजिखानानै आरो लोमसावनानै दैबानाजों थानो हायै थासारि खालामनानै गालांबाय, जायनि जाहोनाव धुपगुरिनि गामिनि गासै 120 सुबुंफोरा ननायपारिया गोजौ फरायसालियाव शिबिर खालामनानै थानो गोनां जादों। नाथाय दुखुनांथावना, बे शिबिराव दासिमबो सरकारनि अनसुंथाइ मोननो हानाय जायाखै, मेडिकेलनि राहा मोननो जायाखै, जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै गोबां जेंना भुगिनो गोनां जाहैदों। नुनो मोननाय जादों दिनै देवबार सानावहाय उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रुबिन्द्र बर' बिथाङा शिबिराव थागिरि बिथांमोननो जानाय आदार हैनानै मदद खालामदों। बिथां बर'आ बुङोदि दासिम उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माखासे शिबिरफोराव जानाय आदार होदों, नाथाय धुपगुरि गामिनि ननायपारिया गोजौ फरायसालियाव थानाय शिबिराव दासिम गरसेबो माइरं सरकारनिफ्राय मोननो हानाय जायाखै। बेनिखायनो थाबैनो सरकारखौ खावलायदों बिथां बर'आ धुपगुरियाव थानाय शिबिराव अनसुंथाइ होनो थाखाय। मैयानि सिगांनि हराव ननाय दैसानि जोबनो गैयै बा थाद'नाय गैयै जि अखा, बे अखाजों ननाय दैसाया गोबां दैया बारा जानायनि थाखाय धुपगुरि होननाय मोनसे गामि, बे गामिया हर गेजेरनिफ्राय दैया लोमसावनायाव जोबोद आनिथानिनि गेजेरजों दिनै नैबे ननायपारिया गोजौ फरायसालियाव बिथांमोना मैयानिफ्राय दंफैयो शिबिर हिसाबै, रिलिफ केम्प हिसाबै। दासिम बिथांमोना थिगैनो दङ, नाथाय बिथांमोननियाव जोङो सोंनानै मोनथिनाय बायदिब्ला जे सरकारनिफ्राय जिखिनि जानाय बेबस्था बेयो नांगौ बायदि मोनफैयाखै होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों। आंनिफ्राय आङो बेखौनो खावलायदों जे टंला ओनसोलाव गासै 6टा शिबिर दङ। कलसि दैमाजों माखासेया बेबायदि बांद्राय दैजों लोमसाव जानायनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि शिबिर लानानै दङ। दा बेखायनो गासै जिहेतु 6टा शिबिर दङ, आरो बे 6टा शिबिरनि गेजेराव गुबुन गुबुन शिबिरफोराव जोङो सोंनानै मिथिनाय बायदिब्ला शिबिराव थाग्राफोरनियाव जे बिथांमोननियाव गभर्नमेन्टनि जिखिनि जानाय थानायनि जिखिनि बेबस्थाफोर बियो जथेस्थ' जादों होननानै मिथिदों। नाथाय नैबे ननायपारियाव थानाय धुपगुरि गामिनि जि रायजो राजा बिथांमोना थाफैदों, बिथांमोननियाव सोंनानै मिथिनाय बायदिब्ला जे जानायनि जि बेबस्था बेखौ दिनैसिमालासेबो गभर्नमेन्टनिफ्राय नांगौ बायदि मोनाखै होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो एसे सिगाङाव खोन्थाबावदों जे सानैसो खुदियाफ्रा लोमजादों, गभर्नमेन्टनिफ्राय लोमजानाय बा डक्टरनि जि बेबस्था, बे बेबस्थायाबो दिनैसिमालासेबो जायाखै होननानै जोङो मिथिदों। दा बेखायनो असम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जोङो खावलायदों जे खम समनि गेजेराव गुबुन शिबिराव जाखिनि बेबस्थाया जादों नैबे शिबिरावबो जाहाथे जायो, बेखौनो आङो एक्सनिफ्राय खावलायबाय। दा बे समावहाय बिथांमोननि जानाय लोंनायनि जगायनायखौ सोर जगायदों, जिहेतु सरकारनिफ्राय जेबो दासिम मोनाखै? बेथ' नंगौ, दिनै 36 घन्टा बारलांबाय। मैया साननि ओंखाम, हरनि ओंखाम आरो दिनै साननि ओंखाम। एसे सिगाङाव जिहेतु आङो बुंखाबाय जे गभर्नमेन्टनिफ्राय नांगौ बायदि रेसना सफैयाखै, अब्लाबो बिथांमोना जिहेतु जानानै थांना थानो गोनां जादों। दा बेखायनो बिथांमोना जोंनो फोरमायदों जे मैया आरो दिनैसिमालासै जिखिनि जानायनि बेबस्था माखासे मानबता
खाथि खालानि रायजो राजाफ्राबो अनसुंथाइखौ होदों आरो जोङो एबसुनिफ्रायबो जिखिनि हायो बिथांमोननो मदद आरो हेफाजाबखौ जोङो होगासिनो दङ। दा बे समाव जिहेतु सरकारा बिथांमोननि जानाय थानायनि जेबो राहा लायाखै बे समाव सरकारखौ नोंथाङा मा होननानै बुंहरगोन? बेखौनो आङो खावलायदों जे जिहेतु धोनि गरिबब्लाबो मानसिसो आरो जानाया बयनियाबो एखे, बयबो जों ओंखामखौनो जायो। दा बेखायनो गुबुन स्किबिराव जिखिनि सुबिदाखौ मोन्दों नैबेयावबो मोननांगौ बे खोथाखौ आङो बुंदों। आरो नांगौ बायदि जुदि जायाब्ला जोङो हयथ' गले गले सरकारखौ जोङो नारसिनो गोनां जागोन बा जोङो बुंनो गोनां जागोन जे जिखुनु प्रकारै जाहाथे खिबिराव थानाय रायजो राजाफ्रा साफिसियेन्ट जिखिनि जानाय लोंनायनि बेबस्था बेखौ खालामनानै होनांगौ। आङो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै उदालगुरि जिल्लानिफ्राय सरकारखौ खावलायहरनाय जाबाय।